एसटी बेफारिया ओरैनो बुंबानो एसटी बेफारि जायो नामा मिथिखायो माथो गावसोरबो मिथिखायो एसटीआ माबायदि लाइनजों खारबाथाय एसटी जायो माबायदि एसटी जासिग्रा होनना फोरमायबाय मा फोरमायगोन जासिनो बेथ' जोङो जेनेबा बेनिफ्राय जोंना मा होनो बेखौ मोनफ्रोमबो दल संगठना नारसिननानै आन्दोलन खालामदों थ' आन्दोलन खालामनायखौ सुख खालामनो थाखाय सापर्ट होखानांगोन दा बाहाय जोंनाव बे जोंनि सालबारि ब्लक स्टेरिं कमिटिनि बिपिएफ दोलोनि बे अफिसाव जयन लाफैदों गासैबो माने इउपिपिएलनिनो गोजा थ' दिनै 50निबो बारा जयन लाफैबाय नैबे फुंनि टाइमावनो आरो मोनसे दाउखा बाजार बाहाय दं बेयो जयनिं बेवहाय आं थांगासिनो दं थ' जोबोद मोजां जोंनि साइना माने देरहानाया रोखा जाखाबाय थ' बेयाव गोनो गोथो जेबो गैला आरो लोब लोब गाबोनबो बुहुद जयन जाबावनो गोनां दं थ' नोंथांमोना नुबाय थागोन बे जाबाय इउपिपिएलनि स्ल'गान थ' सोर माइनरिटिया बुंखो जों भट होआ होननानै बिथांमोना डेभेलपखौ लुगैनानै दिनै बिपिएफ दोलोजोंनो थाफानानै जोंखौ 28टा देरहाहोदों बिटिसि इलेक्सनाव थ' नैबे जोंनि एसेम्बलि इलेक्सनावबो बिथांमोना जोंजोंनो दं आरो मैयानिफ्राय जों केम्पेइन खालामदों सबबो लोब लोब बबे जायगायाव नुवाखै गासैबो जायगायाव फुल माने पाब्लिकफोरा फैनानै जोंखौ समर्थन खालामफैदों आरो लोगोसे बिथांमोना जोंनो खावलायदों माने जोंनो 47 नं मानास कन्स्टिटुएन्सियाव माने बिपिएफ दोलोआनो देरहागोन थानेश्वर बसुमतारियानो देरहागोन होनना बिथांमोना खोन्थादों बिनि खोन्थाखौ जों मा बुंनो गावनोबो बे माबायाव दं जायगायाव दं गावसो मिथिगोन ना खिन्थु जों जोंनि जायगायाव दं बेखौ जों मिथिगौ माने गासै माइनरिटियानो जोंजों दासिमबो माने सापर्टआव दं आरो